नै रायजोफोर जोङो दिनैहाय फैसा थिंग्लि सिफायगोन। फैसा थिंग्लि सिफायनानै एसे मेलाबारियावहाय थांसै एसे फुजाबो हैनोसै मन्दिरावहाय बेजोंनो एसे जा एसे दं बेजों मेला जाना फैनोसै। थांनाय बोसोरनि मेलायाव बायनायमोन बियो फैसा थिंख्लिया। दिनैजों बोसोरसे फुरा जाबाय बे फैसा थिंख्लिया। नायनि बेसेबां ओंखारो बोरो खुबैयालाय। किधर कैसे मारेगा इसको? हथौड़ा किधर है? रुको मैं हथौड़ा लेके आएगा। फोड़ेगा बाहर को। हथौड़ा से फोड़ेगा। अभी किधर फोड़ेगा? ज्यादा बड़ा नहीं करेगा। 500 से जोड़ा 500। किधर 500? बेटा मामा 20 रुपया है। इधर इधर बैठ मामा। बैठ तू इधर बैठ। वो टुकड़ा। इतना सारा पैसा हो गया रे बाबा। mana hadri खुलि जुगुंला। दा खालामोबा दल'दो। गासिबो आं सोजोबनाय बेफोरो। बिसोर जाला मोनला होनखायोहाय बिसोर। बे 10 थाखा गिदिर गिदिर गासिबो आं थोजोबनाय। 20 थाखाथ' बे आंनि खाथार। बेखौलाय नों 10 थाखा होदों गोदान। ओमफ्राय बेफोरखौ नों होदों नामा? बे 20 थाखा गथायाथ' आं सोखाथारनाय। मा लाजोबखो बेलाय? सानैसो लाबोदो। साननोसै मानो लाखो जाम्बि? 10 र' आं माबानो होनाखै। नैबे थाइसे थाइसे जाहैबाय। नैबे थाइनै थाइनै। नैबे थाइबा गथा। नैबे 10 थाखा आरो नैबे 20 थाखा आरो फैसा नट। आयु 58 58 10 थाखायानो 580 थाखा ओंखारगोन माथो। हा 10 थाखायानो 58 दङ हो 580 जाबाय बेयावहाय। दा 5 रोजा खयथा साननि 41 42 43 44 45 46 47 48 49 50 50 5 थाखा 250 5 थाखा। थाइबाया जाहैबाय 50 ता 250। दाना 20 थाखाया मोनबेसे दं नायनां। 20 थाखा 1 2 3 4 नटखौ लाफासै 5 6 20 थाखाया 6 फैसा सानखांजोब्बायलै लोगोफोर। टटाल ओंखारबाय जोंना 1102 थाखा। थोबाय देग्लाय हा आं सोजोबनायसै ना फैसा लाजाबो गाव सोनायावनो आं सोजोबनो माथो फैसा बाहायनो गबाय बे बेलायावहाय देग्लाय बोसोरावहाय मन्दिर नामाव एसे फुजा हैनोसै माखासे मेला जादों बिमा फिसा बे बोसोराव फैसा बाहायनो गसिगोन आंहा ना मामा हो गया ना इसी से मेला खाना पड़ेगा हाँ मेरे पास और नहीं है ठीक है समझा समझा कुछ अच्छा